Wah, बर' गामिनि गय बागानफ्रा नै गोगोमथार माथो। ओइ नै नारें बागानबो दं गय गेजेर गेजेर। नै ओरैजा लाम गय दं। जों माने दुब्लि दुब्लि बारस'लाबायना फैदों आरो नैबे बाथासि खाथि जाफैबाय। फाखा खुन्था लांनो फैदोंलै सावरि जाफैदों गाइस लोगोफोर। गहांबायानो नै बिल्डिं लुनो नागिरदों नै बेयाव। बा फुख्रिनि जावनानै दोनबाय। बाब गयानो गय ओइ नै गया गोमो गोमो जादों। बेयावनो लुगोन बा पास ताला बिल्डिं लुगोन नामालाय हा जानो नै ना गिदिर गिदिर दं नामाब्रा फुख्रियाव जावगोनदांसो फुख्रिया जों माने लोगोफोर फाखा खुन्था लांनो फैदों आरो दहाय खिथाखांबायमोन नामाथाय खबाल' आरो फाखा खुन्थायाव ट्रेक्टरजों लांगोन आरो सावरि जानो फैदों। नै बेयावसो गोगोम ना थानो हागौ। नै फाखा खुन्थाया बिनिफ्रायनो लांगोन आरो गाइस खबाल' लांगोन खामसालिनि थाखायल'। हा हागोन जानोलै सेंग्राफ्रा लाम नै ट्रेक्टरबो गैया दा माजों लांनो गाइस लोगोफोर र' रायज्लायगासिनो थाइजौ बिबार बाराखै नामाब्रा सिरि जोबलांबाय बारदोंमोन। थेंगोना खिदों बा न'आबो नै मोजांथार नै खनायाव जि दाग्रा दं माथो जि दाग्रायाबो सानैल'थार दख'ना दाग्रायाबो मा जि दायोब्रा नै बैखैजा लामा जाबाय आरो ओरैजा थांबाथाय बाथासि बारा गोजान गैला बाथासिया मा मा मिसिंलै बेलाय मा दे मोखां खिथाया बा माथो माग्रा गानग्रासो नामा बेलाय दौरिफोर गानग्रा मुरिफुरि गानग्रासो नामा बेलाय मिरिफोर गानग्रालै राभाफ्राबो लायलै बेखौ आयौ लायनाबो गुदुंथार र'ब्रा दानायखौ नायदां र' दे ना दे अ मिसिं आया मिसिंआ मा मडेल बेलाय दिनैसो नुफेरबायलां मैया आयौ र' खेबसे नायबावनि मिरिफ्रा ओरै गंसे दं मिसिंआ बैलाय बैबो बे फेथायाव गिदिंफाबाय थायो ए आगरखा एबारसो नै मिसिंआ बिदिसो गाबो एबारसो नुदों थ' ओइखिजा हगाराखै इदिट खालामथ'वाखै र' बिजाबा आला मालासो खालामखायो दा जोंना फाखा खुन्थाया नै थेलाजोंसो लांनांसिगोन थेलाजोंसो फैदो थेलायाव थिखोनोसै लामाजों ओंखारबाय दाना आबैसिमथा थांग्रा लामाजों ट्रेक्टर गैयिनि थेलाजों लांनांसिगोन आरो दा खेमसे थनै लांफैबावनांगोन आरो जों नै फाखा खुन्थाखौ नै न'आव लाबोनानै सफैबाय नै जों दा नै जानाय लोंनाय हाबाफारियाव जिरायबाय आरो बयलाराबो एवखांबाय ओइ थेमालै खान्थालखौ गाना मा ओंख्रि जाहैग्रासो बेदर दरसे साखिनोसैलां खेबामनो नोंसोरबो जाना होदो लोंना होलाय दे बिदिसो जानांगौ दे लोंना हो लोंलाय जोंखौ लाबाय थाखायोलै बारा लालायलायना लाबाय थाखायोथ' आरो लाबाय थाखायो आया
लाबाय थाखायोमोन गाज्रि नुजागोन आङो बिराद गाज्रि गाज्रि साबायखागोन आं बैसागुआव दे होनालाय आदारा खा दे नांखागोन नङाबा जाखाया दे नोंबो लोंदो खामनैसो बिदि बिना गामसाय थांनाङा बैसागुआव आरो गामसा गानजोबनांगौ जोंहा बिदि बायदि आलां फालां जानाय नङा आरोना गाननाय जोमा आर'नाइ लागोन गामसा गाननांगौ गस्लाया गोसोम बाबो जेबो नङा खानायफ्रा जेखि जायाबाबो जेबो नङा स्टाइल जाजोबगोन बावगोनसो खानायफ्रा जायो गाइस लोगोफोर बेदरा जोबनानै मटर बुटजों लगायनानै बेदर माबाजों बिदैजोंनो लगायनानै जानानै लोंलागासिनो दं आरो आंना एसे दंबावो आरो ओमफ्राय ओरै गयबो खावबाय नै लोंखांखाबाय आरो जेनेबा एसे गोदि गोदिल'सै आरो गिलासाव जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियाव नोंथांमोना मिस्टार बर' इडिटिंखौ साबसक्राइब खालामदो लाइक होदो कमेन्ट होदो हाजारसे खालामदो बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय